Hey guys, Khulumbai nोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बहरनाय थाबाय स दिनैनि भिडिअआ जाहैबाय गाइस जोङो मोसानायनि सिगां माबोरैहाय खस्थ' मस्थ' एरेन्ज खालामनानै लांदोंमोन दिनैहाय नोंथांमोननो दिन्थिगोन आङो गलाघाटआवहाय मोसाहैनायावहाय स नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो बा मोसा मेंनानै पानिपुरि जाबाय न नोंसोरो साला नों जाया जागोन र' मोननै बारा जाया आं माबा जाना फैदोलै पापरि साट पापरि साट जामारनाय आयौ माइसे हाबा नोंलाय पापरि साट इखो जाबाथ' नोंसोर इखो जानो मोजां मोननाय नङा आंनियाबो जाबाय पापरि साट जाना फैदों आं लागोनहाय खनबाय थादो जाखांजोब्बाय रायखसफोरा हा जि टेस्टि सासे देरनाय आरो मेकआपआ माबायावल' बे मोनाखै नै बारा ओइ मोजांसो नुबावदो बिसिन सासेनि बेलेग खावलायाव बेराव फुनदों नेखो बेलेग दाखाला आरो ओइ गुफुरसिन दां ओइ थिंनिया नै जोंहा गलाघाटआवहाय मोसानो थाखाय रेडि खालामगासिनो नोंथांमोना एबार जोंखौ दैहु लानानै मोसानाय नुनो मोनगोन नोंथांमोना आंनि बे सेकेन्ड मोसानाय आङो गोदान बिजनेस खेवबाय गाइस आं गोदान बिजनेस खेवबाय जेरावहाय नोंथांमोना समायना दैहुफोरखौ अर्डार खालामनो हागोन गोदान आङो बेयावहाय कम्पानि खुलिबाय जेरावहाय आंनि मावथिफोरा नै सान हर बिथांमोना खस्थ' खालामनानै हाबाफारियाव बाहागो लाफै नोंफा नोंलाय फानगोनसैलाय बुरबक नोंनियावलाय मानो नोंलाय हाजिरासो मावदोलाय आरो नोंलाय मानो मावनो लिंहरदो अ बिथांमोनानो आंनि हाजिरा होनदो मालिकआ बेसे होयो सानथामसोल'सो जुलि खालि पस्ट ओंखारा दोङो खैजोनसोनि खालि दोङो पस्टआलाय मालिकआ फैसा होनाङा नोंसोरलाय मोननाया हराव फैयो मालाबा पानिपुरि जाहैयो नै बियो एसे खम मोनो इ गोदान नालाय मावग्राया जोंनिया हेड मिस्ट्रि बियो इयो आरो बाङाय खम इयो समायनासिना आंनि दै होजाखागोन हथे सोरबा लाबा स' गाइस ओरैनो धिमालि खालामदो जोङो दायो सानसेल' सोलोंनाय जादों आरोना स' माबोरैहाय जायो जोंनि मोसानाया मिथिला स' दायो जोङो एसे प्रेक्टिस खालामनानै लागोन बेनि सिगाङाव जोङो दैहुखौ हाखिग्रोनानै एसे रेडि खालामनानै दोनसै आरोना स' नोंथांमोना नायलांबाय था जोंनिया सासे गोलौल' होदो जाबाय गोलौ होबानो जाबाय ओइ खालामो साबाय नांदो रैलानो रिजि होब्रा रिजियाथ' जाया ब्रासआनो गोदोरथारबा बारा होनाङा दै मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा आं सानखानासो मोनब्रैयानो जाहैगोन बे गिदिर नाङा मिलायनो बाबा ओमफ्राय बिजौखौबो लानाङा आंनिया बानायखांबाय ना बोना बिसोरनिया दासो जि बानायगासिनो सासेनो ओमफ्राय आंनिखौनो मोजांसिन नुदों ना रायजोफोर लासिं मालाय बानायनायसो मालाय नङालै आं बानायदो आं रोंखायोना नोंसोर मिथिखायो बथला गिनायावबो आंखौ नायलाय दिरा आं इदि आखिनोसै बाराद्राय गोजौद्राय मोनसे खमायना हो ओमफ्राय बिजौखौल' होबा जाहैगोन नङालै इखौ फिसा हायाखै बेखायनोथ' मोनसे खमाय होनबानो जागोन ओमफ्राय गोलावखौल' होना होदो जाबाय खमायाब्रा र' मोनसे खमायना हो होनबानो जाहैगौ नङाबा गोजौद्रायाव माबाबा नै आंनियाबो कमप्लिट जाबाय ओमफ्राय आं आखिनाय होनदो जोंखौ नेयासै दे न' देरास जोंखौ नेयासै आरो दुगैबावनांगौ दुगैनानै उन्दुनांगौ आयौ 11ता जाखाबाय टाइमानो गैला ओमफ्राय गाबोनो 6ता इयाव खोनासिगोन दे धीरासा खालि खिफिनाल' होयो गिदिर इहा धं खिफिना होनानै मिनि होसोदो जोंखौ इलाय खिफि बाद्राया
Kibago sang baru bak, kibago kisbang. Padahal bukan. दाब्बा खिनाया होयो मिथिगौना जोंनिया ओमफ्राय जोबलायलायबाय नै आंनियाव हाजिरा मावफैनो नामायदों ओमफ्राय रुइखायनो लाजायाखै आंजों लास्ट जोंनिया मालिकानो दासिमबो जाया जोंनिया ओमफ्राय जोबलायलायबाय आंनिया इखौबो इदि कालार खालामना होनसै नामा इखौ जों खालामना हो माबा ओरैयाव नुहरगोन ना ओइ खिफियाखै आङो खिफियाखै इदि खिफिग्रा मानसि नङा आङो इदि खिफियो आरो दाय आं खिफियाखै माथो नोंखौ नुनायावलाय इदि खिफिनो हागोन बायसा नङा ओमफ्राय खिफियाखै आं खिफिनो हायो फोरमायनाय आं जोबोद ओइ गावनियाथ' दंना खिफिनानै दयो दोद माबा दिनै माबा खिफिनायनिल' बादिनांदों जालालै आयौ खिफानो देवसिफ्रा गब्बाय लिक जानाय बायदि संबाय आं उदैया लिक जाबायलै बिसनिया ओंखाम जादोलै नै गाइस लावदुमा जोंहा आरो फिथा जाबावलायनोसैनो दाख्लैनि फिथाया मोजां जायैखाय ना माहा फिथा मोनजागोन नोंसोरनि दाबो आं खानाया गोलाव जाथारबाय नोंनिया खाथो आंबो बाबा जेरखम खाथुमना लानोसै नायदो सान्दुङाव जना दोङो जोङो आं दुगैयाखै गाइस लावदुमा नों दुगैना फैदो आं दुगैयाबा माब्लाबा ओंखारफेरो आं दुगैयाखै आं दुगैयाखै दुगैनोसै मिसुरान गजोब्बाय आंनिया नोंसोरथ' बेखौ साफा खालामना जानाय मानसिना आं जायाबो साफाबो खामा जायगायावसो खुगायाव होग्रोयो दे जायाबो आं दाननाबो जाया सोरबा संना फैबा जागोन नोंहा इदि होआमोन ओंखायनोथ' नोंखौ लादो ओरैनो नोंखौ लादो नामा आजिखालि खुगायाव रावबो बाया मावना जायाबा मावना जाया नोंखौ मावनाय नुनानैथ' नोंखौनो लाबाय आरो बेलेगाथ' बिदि संनानै होनाय नङाना नों थाइसे होदो ओंखायनो नोंखौनो लाबाय आरो नै थाइसेखौ लेमखांबाय लावदुमा जोंनिया आरो दंबावो आरो खैथा दंबावो एक दुइ तिनथासो आरो खोरो बोग्रि जाग्राफोरालाय दाबो मोनफैला मा माबा मस्ला Hah? Naisin na po. नै जाब्रांबो देखानाय बरिया Nile. Yes, apa? Apa ni baik? Bagi siapa? siapa juga tahu nunggu siapa banda baik naik boleh Sekarang nak nak kau risiko. naik kerjaan nunggu baik जाब्रांखौ नाय Ay, godo. Komlani begorखौ जाफाबा बिदि होनना बुङोमोन ना सिङाव उदैयाव नोंनिया मानो बिदिखौ लाग्रोयो साइज गैयै फाइस गैयैलाय जोंनि मालाय माथो थरल' फैयो मिथिया आङो मानो नांगौब्रा कमलाखौनो इथिं जेब्लाबो गोथौ थायो I know. I got it. Yes, 200 कमलायाबो मिथिबाय नंगौ इमान दाम 12टायाव 12टायाव 200 देन्जार दाम दे 12टायाव जेबो गैलाना एबारनियाबा गोथाव जायोना जाया नायनो र' जादों ना मोनसे हरदो मोनसे इसिमान मोनसे सिमा कमलाखौ मा रं जानो नागिरदों हानानै 와, 아시냐?
Iku नुदोंना? Isor जाखांजोब्बाय आं माने बाङाय गोमोनखौ होनानै जाबावदो आरोना बोग्रि सान्दुं गोसायाव लेथ्राथार नंगौ नाङा दे गोथाव ना? आङो सबसे गोथावसिन जागोन बेलेग जाबाय बिनिया नोंसिनिया माबा बोरैबा आंनिया नुवाखै आंनिया लुगैथावथावलै ओमफ्राय मोनसेया गेब्लेबावाखै जाबाय आंनि मादि होनो नायनाया दासो आंखौ माबा जानानै आं जायालै निखौ आंनि दिखौ गोथाव मोनो मिसा आं जाया निखौ नै ओमफ्राय जोङो बोग्रि सोग्रि जाखांबाय जाखांनायनि उनावहाय नै माइरंखौबो सुनानै लामना होदोंमोन आरोना माने बेयावहायथ' वाल सवाल गैयाना आथा जागोन ना जालाथाय ग्राइन्डारावहाय खालामबा ओमफ्राय दुगैखांनानै नै लावदुमा आंनो माबा लाबोना होफैदोंमोन गाइखेर दाखा गामिनि खोमा नांलै ना नामा गामिनिफ्राय सिखा नांगोन नांलै आरंखौ खेवबाय था मुस्रायनायखौ नाङा इदि खेवना नै खिदों अथिं गोथाव नुदों न' सिनि नाङा गुर दंखायो बा जि लाथा लाथा बिदि लाथा लाथाखौसो मोजां मोनो आं नोंबो जानाय नै बेखौ देखाना होब्रा खाथिनिफ्राय जाबायब्रा एसे बुरजा होनाङा इखौबो होनांगोन ना दा मखौ ओइ गुरखौ ओहो नों गुरदो जा आं इखौ बाय होनांगौ गोखैथार जागोन नामा नङा इलाय आं इदोसो जागोन इलाय मा बुस्थु गोदै माबा हे गुरखौ इदि जाया विदाउट सुगार नै बेनो जाहैबाय गुरा खाथियाव लां खाथियाव इदिसो फानदो आरो न' गुरखौ माने गथा नङा नङा इ अरिजिनेल गुरि जाबाय दोङो सिङाव गथाया खिन्थु गथाखौ नाङा आंनो जाबाय जादो आंनि आरो नै इखौसो जागोन बारा गोदैखौ मोजां नाङा नै गाइस आंनिया इसोरो गुरखौ जागोन ओमफ्राय आंनिया नै मायबा पाउडार सिनिया जिन्दगी मायबा सिनिया आंनिया सुगार जायि आंनियाबो जाबाय जानाय र' माने इमान बुरजा होनांगौ बेनजार टेस्टि न' माने मोदोमलायदो गुरा मार गोदै दुसु